खुलुमबाय बयनिसिमबो आंनि मुङा अनफावरि औवारि आङो दा बड'लेण्ड इउनिभार्सिटि स्टुडेन्ट इउनियननि प्रेसिडेन्ट दिनैनि बे प्रेस मिट लानायनि माखासे रिजनफोर दङ बेयाव आङो बुंगोन होननानै सानाखैमोन नाथाय माखासे साननिफ्रायनो जोङो ससियेल मिडियायाव नटिस खालामदों जे इउनिभार्सिटिनि नामाव बा इउनिभार्सिटिनि नाम लानानै माखासे गोबांथार इनफ्लुयेन्सार बा माखासे स्टुडेन्टस नंगौना नङा जों मिथिया नाथाय माखासे ससियेल मिडिया एकाउन्टफोराव इउनिभार्सिटिनि नाम लानानै जोङो माखासे गोबांथार खोथा जोङो सावरायनाय नुनो मोनदों जायफोरनि गेजेराव गोबांथार मिस इनफरमेसन दङ दा बे खोथाखौ लानानैसो आं दिनै सावरायनो सानदों दा मैयानिफ्रायनो मोनसे माबा सार्कुलेट जागासिनो भिडिअ सार्कुलेट जागासिनो दा बिनि सायाव आङो फंनैसो बुंनो सानदों मोनसे एनि आनफिल्टार्ड एन्ड बड'लेण्ड एन्टारप्रेनार्स मुंनि मोनसे पेजआ भिडिअ बानायदों इउनिभार्सिटिनि सायाव आसाम के कोकराझार में बडोलैंड यूनिवर्सिटी के अंडर हमारे लोकल यूथ का फ्यूचर जिंदा दफन हो रहा है। नीट वालों को कम से कम मीडिया और सुप्रीम कोर्ट तो मिला, पर यहाँ इनका निकम्मा सिस्टम देखो। जिस सुजीत नर्सरी ने बडोलैंड के फ्यूचर के लिए अपना खून बहाकर पहली सेक्रीफाइस दी थी, आज उसी हीरो के नाम पर बने हॉस्टल में यूनिवर्सिटी ने बच्चों को अंधेरे में घुटने के लिए छोड़ दिया है। आज भी वहाँ बेसिक फैसिलिटीज और मेंटेनेंस के नाम पर सिर्फ मजाक चल रहा है। एक तरह से खोथाखौ बुंनो सानदों दा बे भिडिअ'आव जे मेनसन खालामदों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि प्रब्लेमनि खोथा न' डाउट जोंनि इउनिभार्सिटियाव प्रब्लेमा बिराद दङ गैया नङा दङ बाट बे प्रब्लेमनि सायाव डिसकास खालामालासिनो नैबे भिडिअ'आव बांसिन माखासे मिस इनफरमेसन होनानै बा माखासे फल्स इनफरमेसन लानानै भिडिअ'खौ बानायनाय नुनो मोनदों जेराव मेनसन खालामदों जे सुजित नार्जारि बयस हस्टेलनि खोथा जाय जोंनि इउनिभार्सिटियाव सुजित नार्जारि बयस हस्टेल मुंनि मोनसे हस्टेल गैया स' बियो मोनसे मिस इनफरमेसन बा फल्स इनफरमेसन होनानै भिडिअ बानायनाय जादों आरो हस्टेलनि बेसिक फेसिलिटिस बा माखासे फेसिलिटिस मोनैनि खोथाबो बेयाव बुंनाय जादों जायनाखि टटेलि फल्स बिकज जोंनि इउनिभार्सिटिनि हस्टेलाव बेबायदि बेसिक फेसिलिटिसनि जेबो आंखाल बिदि जोङो दिनैसिम कमप्लेन मोनाखै दा सानै साथामसो माखासे इनफ्लुयेन्सार बा माखासे भिडिअ बानायग्राफोरा इउनिभार्सिटिनि प्रब्लेमनि नामाव गावसोरनि फलोवार्स बा माखासे एटेनसन अनलाइन एटेनसन गेइन खालामनो थाखाय बेबायदि फल्स इनफरमेसन लानानै जोङो भिडिअ स्प्रेड खालामनायखौ नुनो मोननाय जादों दा एज ए प्रेसिडेन्ट अफ बड'लेण्ड इउनिभार्सिटि आं मोनसे बाथ्राखौ रिकुवेस्ट खालामनो सानो जे न' डाउट नोङो नंगौ खोथाखौ बा नंगौ इस्युखौ रेज खालामनायाव जोंहा प्रब्लेम गैया येस इउ हेभ राइट टु रेज द इस्यु डेट स्टुडेन्टसफोरा जाय इस्युखौ फेस खालामगासिनो बेखौ नोंसोरा अनलाइनाव सार्कुलेट खालामनायाव जोंहा प्रब्लेम गैया नाथाय इउनिभार्सिटिनि नाम लानानै जे माखासे नंखाय खोथा बा मिस इनफरमेसन नोंथांमोना स्प्रेड खालामगासिनो बेनि सायाव जोंहा बुंनांगौ दङ मानो होनब्ला बड'लेण्ड इउनिभार्सिटिया जोंनि जा बिटिसि ओनसोलाव मोनसेल' गिबिसिन इउनिभार्सिटि जाय जोंनि बर' स्टुडेन्टफोर जायफोरा जों गोरिब न'खरनिफ्राय फैनाय माखासे मिडल क्लासनिफ्राय फैनाय जों बेयावनो गोजौ सोलोंथाइ बा हायार इडुकेसनखौ जोङो एचिभ खालामगासिनो दा बेबायदि सिटुवेसनाव जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि नाम लानानै इनडिसिप्लिन वेआव जाबायदि भिडिअ बानायगासिनो आरो भिडिअखौ जोङो मेक्सिमाम हिन्दी रावाव बानायनाय नुनो मोनदों बिकज हिन्दीयाव बानायब्ला मेबि बिसोरा बांसिन अनलाइन एटेनसन मोनगोन बेफोरबायदि टारगेटजों बिसोरो बिदि भिडिअ बानायदों आरो बे दहायसो आं देखायनाय भिडिअ माखासे नेसनेल मिडिया हाइलाइटनिबो खोथा बुंदों दा बिथांमोना सानदों जानो हागौ बिसोरनि बिदि मिस इनफरमेसन बा माखासे जाय फुलि माने अथेन्टिक रिसार्च खालामनानै बिसोरो निउसखौ लाबोआखै बा भिडिअखौ लाबोआखै जायफोरा फेक्ट चेक खालामाखै बेफोरबायदि भिडिअखौ लानानै नेसनेल मिडियाआव हाइलाइट खालामनो सानदोंब्ला जोंनि इउनिभार्सिटिखौ बेयाव जोंनिनो स्टुडेन्टफोरनि लस जागोन मानो होनब्ला दिनै जुदि बेफोरबायदि कमप्लेना इउजिसिनियाव थाङोब्ला जोंनि इउनिभार्सिटियाव जुदि इउजिसिया फान्ड हरनायखौ बन्द खालामब्ला जोंनिनो स्टुडेन्टसफ्रानो प्रब्लेमाव गोलैगोन आरो जुदि दिनै जोंनि एरियायाव बड'लेण्ड इउनिभार्सिटि गैयामोनब्ला दाबायदियाव जोङो जोंनि स्टुडेन्टफोरा गुवाहाटि इउनिभार्सिटि बायदियाव जोङो मास्टार्स खालामहैनो मोननायनि बा हायार इडुकेसन लाहैनो मोननायनि चान्सेसा 5%बो गैयामोन दा बेनिखायनो आङो जायफोर इनफ्लुयेन्सार बा जायफोर स्टुडेन्ट बा स्टुडेन्ट नङैफोरा बेफोरबायदि मिस इनफरमेसन लानानै भिडिअ खालामगासिनो बेफोरबायदि मिस इनफरमेसन स्प्रेड खालामनायखौ टटेलि बन्द खालाम आरो जुदि नोंथांमोना थारैनो जोंनि इउनिभार्सिटिनि प्रब्लेमखौ सल्भ खालामनो लुगैदोंब्ला जोंजों फैनानै डिसकास खालामफैनो हागोन नोंथांमोना सिस्टेमखौ बुजिनांगोन इउनिभार्सिटिया मोनसे सिस्टेमजों सोलियो
इउनिभार्सिटिनि रिजाल्टनि सायाव जोंहा गोबांथार प्रब्लेम जानाय नुनो मोनदों दा बे प्रब्लेमनि सायावबो माखासे रिजाल्टआ माखासे प्रसेसनि गेजेरजों फैयो इउनिभार्सिटिया डिक्लेयार खालामो आरो दा मेइन इशुआ जानानै फैदों सामार्ट पर्टेल जाय सामार्ट पर्टेला इउनिभार्सिटिनि नङा बेयो मोनसे गभर्नमेन्ट पर्टेल बेयावहाय बे पर्टेल जानायनिफ्रायनो जोङो इउनिभार्सिटियाव आरोबाव बांसिन रिजाल्टनि बेलायाव प्रब्लेम जानायखौ नुनो मोनदों बेनिखायनो नोंथांमोना जुदि जेसेबां प्रब्लेमखौ रेज खालामदों बेबायदिनो जुदि सल्भबो खालामनो गोसोबा जों इउनिभार्सिटियाव फैनानै डिसकास खालामफैनो हागोन आरो बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनायाबो माखासे सिस्टेमनि गेजेरजों थांनो गोनां जायो जों बेयाव बेफोरखौ दावराव खालामनानै बेखौ सल्भ खालामनो हाया आङो बेखायनो बेखौ रिकुवेस्ट खालामनो सानदों जे नोंथांमोना जुदि थारैनो बेफोरबायदि इशुनि सायाव नोजोर होदोंबा बा सल्भ खालामनो गोसो जादोंबा अनलि रियेल इशु जायफोरा फेक्ट चेक खालामनाय बेफोर इशुखौ रेज खालाम आरो जोंजों डिसकास खालामफै दा बेखौनो बुंनानै आं फोजोबनो सानो गोजोन्थों